खुलुमबाय गासै बिथांमोननिसिम दिनै जों बाहाय फैबाय थानाय बिटिसि इलेक्शननि इलेक्शन स्टारिं अफिस न' लुदों दा बे केम्पासखौ लुनायलाय जों गासै वार्कार बा बे जोंनि दतमा समस्तिनि सिङाव थानाय रामफलबिल प्राइमारिनि सिङाव खावसि बाजाराव जों मोनसे इलेक्शन स्टारिं माबादों अफिस बानायदों दा बिनिखायनो जोंनि नैबे रामफलबिल समस्ति पिसिडिसिनि बा प्राइमारिनि गासै गामियाव थानाय गामिनि जोंनि इयुथ्स आरो लाइमोनफ्रा दिनै ज' जाफैदों सावरायलायदों दा किसुमाना वार्कार हिसाबैबो दं जों सावरायलायदों दा बेखौनो जों जोंनि दतमा समस्तिनि गासै भटार बिथांमोननो जों खावलायहरदों। नैबे दतमा बियाबाव बिजेपिनिफ्राय बिथाङा थारैनो गोबां गोहोम खोलैदों होननानै समाजारि दे बिथाङा एक्सुवेलि सिगां बिपिएफआवनो थानानै माहाजोन जानायखा नंगौ बिथाङा थाखा फैसानि मालिक जों बेखौ गनायो खिन्थु नैबे दतमा समस्तियाव बिथांनि जेबो गोहोम गोलैनाय नङा आरो बिपिएफआ एक इन्सिबो खहा जाया जोंहा मानो होनोब्ला बिथांनि सायावहाय जों बिथाङाबो बे समस्तियावनो जेन'बा सेरफांगुरि एरियायावनो जोनोम मोनखानायखा बिथाङा यां लाइफआव बिदिनो बल जोलाबायोमोन बिनि उनावहाय जेब्ला बिटिसिआ एकर्ड जादों बे समनिफ्राय बिथाङा कन्ट्राक्टर जादोंमोन दा बिथाङा समाजनि सोमोन्दै जेबो मिथिया नलेजआनो गैया खारन बिहा नामाव समाज सिबियारि जानो हागौ खिन्थु जोंनि हालामाव बिथाङा खुनु ससाइटिखौनो दिनैसिम हेल्प खालामबोनाय बा अनसायबोनाय बे रेकर्ड गैया बिनिखायनो बिथांखौ जोंनि बे बे दतमा समस्तियाव राव भटारा अनसाया। बेनि अनगायैबो नोंथांमोननि नैबे समस्तियाव आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बिजाथि महरै गोख्रोङै गसंफैदों बे बेलायाव मा बुंगोन? बेखौथ' ससियेल मिडियायाव रायजो राजाफ्राबो नुबायानो थादों गासै जोंनि बर'नि दावहारुफ्रानो दिनै बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव दैदेनगिरि जाजोबदों सोरबा एबसुनिफ्रायानो होन सोरबा एनडिबिनिफ्रायानो होन बा बिएलटिनिफ्रायानो होन गासै दावहारुआनो दिनै दैदेनगिरिखा दा बै दैदेनगिरिफ्रा जेबायदि सालायबोबाय थादों दा बे सालायनायखौ नैबे 5 बोसोराव जों मोनफैजोब्बाय बर' रायजो राजाफ्रा बे सारा बिटिसिनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बिटिसिनि जेसेबां जाथि जन'गोष्ठि दं गासैबो दिनै बुजिनो बाखि गैला आरो बारग' चिफ हिसाबै प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि दतमा समस्तियाव नमिनेसन होनायाथ' बिराद दुखुनांथावबो आरो गावहानो लासिंसिं खारन बिथाङा देरहानांगौ खुनु बाहाय चान्स गैया मानोना जों जेब्ला उन्दै समनिफ्राय उदियासल दावहा जानायनिफ्रायनो जों दिनैसिम मोनबोनाय आनखि दिनै बर' हारियाव मोनसे गोख्रों पार्टि दङ एनडिबि बिथांमोन बे एनडिबि पार्टियावबो आंनो थाफानानै दावहा होबोनाय दा बिनि गेजेराव जेसेबां जोंनि बिमा माहारियानो होन गार्जेन पेरेन्टस इयुथ गासैबो दिनैनि थारिखआव बुजियै गैया जोंनि बे हालामा दतमा हालामा जुरिजेननाय पार्टि दावहा होजेननाय हारि बर' हिसाबै दा बिनिखायनो साफ्रोमहाबो सेन्टिमेन्ट दङ जे जोंहा जाथि हिसाबै जुदि जों गोगोमै बा बिटिसिखौ हमथानांगौआव बयहाबो सेन्टिमेन्टआव दं दिनै 5 बोसोरखौ बिथांमोनहा मिथिजोब्बाय नुबाय बे इउपिपिएल पार्टि हिसाबै प्रमद बर'खौनो दिनै चिफ हिसाबैबो बानायबोबाय गनायबोबाय दा बिथांनि मावनायखौ दिनै साफ्रोम जोंनि दतमा समस्तिनि पाब्लिक रायजो राजा बा बर' बा जन'गोष्ठिफ्राबो मिथिजोब्बाय आरो गोदानै बेहा देरहानांगौनि जेबो ओंथि गैला खारन जों मिथिनायाव जों दतमा समस्ति हिसाबै मोनबेसे गामि दं बे गामियाव जों गिदिंनानै नायबाय जोंनाव 11टा प्राइमारि जायो जों गाग्लिजोबनाय बायदियानो जाहैबाय हाबजोब्बाय इन्टेलेक्सुयेलफोरजोंबो जों लोगो लायै लायै न' थांनानै जों सावरायबाय सावरायखांनायनि उनाव खेबसे इन्टेलेक्सुयेल मिटबो लाबाय रबिराम साराबो सावरायलायबाय एमएलए हिसाबै आरो बिपिएफ पार्टि हिसाबै जोंहा डिस्ट्रिक्टनिफ्राय लानानै ब्लक गासैबो जों सावरायजोब्बाय जे साफ्रोमबो इन्टेलेक्सुयेलफ्रानो बिथांनि सालायनाय आरो बिथांनि मावदिन्थिखौ एक्सेप्ट खालायाखै गनायाखै बेनिखायनो गोदानै बिथाङा सरकाराव फैनो हानांगौआ थान गाव देरहानायाथ' जोबोद गोजान दतमा हिसाबै खिन्थु गयबारियावबो होदों होननाय खोनादों
गयबारियावबो जों रिपर्ट लादों जाहा एनडिपि हिसाबै अनेक कन्टेक्ट थायोथ' गयबारियावबो बहुत एनडिपि लोगोफोर दङ बिथांमोनाबो जोंनो फोरमायदों प्रमद बर' हिसाबै गयबारियाव मालाबाबो देरहाया अब्लालाय दतमायाव बोरै देरहानांगौ दावहाजों फैनाय एरिया बे पार्टिखौ जोनोम होग्रा जायगा बे समस्ति दिनै होमबा दावहाखौ जोंल'सो होदों खस्थ'खौ लाग्राया सोर रायजो राजा आइ आफायानो नङा होमबा आरो बेखौ खोनासंग्रा नुग्रा खारफाग्रा बिक्तिफ्रा सोर दानि लाइमोनफोरानो आरो बिनि गेजेराव बिथाङा जेबायदि केन्डिडेटफोरखौ दिनै गावजों लोगोआव लानानै इएम होनानै सालायबोदों बिथांमोननि इएमफोरा दिनै बर' हारिखौ सनमान होनो रोङाखै दिनै साफ्रोमबो लाइमोनफोरखौ दिनै लाजि फोनांदों हमनानै ला आं डाइरेक्ट मेनसन खालामगोन सोरबा राकेश ब्रह्मना बसुमतारी आरो जाहा नै एनडिपिनिफ्राय फेरेंगा दं बिथांमोना दिनै ससियेल मिडियाआव बेसेबां लेथ्रा लेथ्रा रावजों दिनै सोंखारियो बिपिएफ हिसाबै खिन्थु लाइमोन हिसाबैथ' बेफोरखौ गनायनो हायाना सोर बिपिएफ सोर इउपिपिएल लाइमोनाथ' बेखौ बुजियामोन ना दिनै मानो खुद्रिखांनानै बिपिएफआव होंगो दोंगो दिनै जयेन जानो गोनां जाखो बिथांमोननि आखुआवनो जादों बिथांमोननि रावखौनो सहायनो हायाखै गनायनो हायाखै दिनै बिथांमोनहा रोंबाय इडुकेटेड जाबाय समाजखौ दैदेननो हानाय गोहोआ फैबाय एसा खम जानो हागौ साननायाथ' गोजौआव दङना जाथि हिसाबै जों माबोरै थांनानै थागोन बिटिसिखौ जों बोरै सुरक्षा होगोन बिनि सोमोन्दै जोंनि लाइमोनफोरा नैबे मुगायाव बुजिजोब्बाय रोंबाय खिन्थु बेनो दुखुनांथावा दिनै बिथांमोनहा मोजांबाबो गाज्रिबाबो दावहाजों फैनाय दैदेनगिरिफोरखौ मोजां रावजों बुङाखै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राथ' बेखौथ' आं बुंथ'ला खिन्थु वार्डसफ्रानो बिसिना गनायथावना नङा गासैबो जुन्थुजोंसो बिथांमोनहा रुजुयो दिनैनि लाइमोनखौ मा फोरोंनो सानदों बिथांमोना गावसिनि खुद्रि सारनाय गोसोजों दिनै लाइमोनफोरखौ गाज्रि लामाजों लांनो सानदों ना मादों बेखौ जों बुहुत दुखु मोनदों इन्टेलेक्सुयेलफ्राबो बेफोरखौ जोंनि सिगाङाव सावरायबाय थादों न'खर न'खर हाबनायाव दा बिनिखायनो दतमा समस्तियाव प्रमद बर'आ मालाबाबो देरहाया आरो प्रमद बर'खौ जों मालाबाबो देरहाहोआ प्रमद बर'खौ आं जेब्ला बिपिएफ दोलोआव हाबदों बे समनिफ्रायनो आं सोंखारिखादों खारन बिथांनि माखासे मावदिन्थिफोरखौ आं मोजां मोनाखै बिथाङा बिटिसिखौ दैदेननो हानाय जयगथा गैया आरो जयगथानि बिक्ति नङा बे बिथांखौ जों सिब लुबैया बर' हारि बा बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो जाथि जन'गोष्ठियानो बिथांखौ सिब हिसाबै गनाया बिथांखौ जों गो बेकखौनो होनखागोन जों दतमा समस्तियाव मालाबाबो देरहाया गोनां जायोब्ला जों लाइमोनफोरा सावरायलायदों नांगौबा जोंनि एगेन्स्टआव गभर्नमेन्टआ मा खालायो प्रमद हिसाबै अब्लाबो जों जिउखौ दान होगोन अब्लाबो बिटिसिखौ जों सुरक्षा होगोन बिटिसिखौ जों बासायनानै लाखिगोन प्रमद बर'नि आखायाव जों मालाबाबो होनो हाया बिथाङा बिटिआर होनबाय थादों बिटिआर सोदोबा नोंगौ बिटिसिखौनो बुंदों खिन्थु बिटिआरआ प्रमद बर'नि बिफानि कम्पानि प्रमद बर'आ देरसिन फिसा हिसाबै बे कम्पानि जेसेबां पार्टसफोर दं बेखौ मोनफा मोनफा सानफा फाननानै जाबाय थादों दा बिनिखायनो जों लाइमोनफोरा दिनै खुद्रिखांदों इन्टेलेक्सुयेलफ्रा खुद्रिखांदों जे बिटिसि हिसाबै नामल' थाबा बोरै जानो गोहोआबो थानांगोन होननानै जों बुंदों जोङो प्रमद बर'नि समस्ति दतमायाव जाय नमिनेसन होदों बाहाय जों बिपिएफनिफ्राय देरहाहोगोन जा प्रकाश बसुमतारी सार दं एक्जिस्टिं एमसिएलए बिथाङानो गोदानै जोंनि केन्डिडेट महरै दं दा बिथांखौ देरहाहोनायाव जों साफ्रोमबो लाइमोना सावरायदों गावखौ बावसोमगोन गोनां जायोबा सोर बुथारलाङो सोर देथारलांदों जों मालाबाबो समस्तिखौ खालि दोना आरो गामि गामि जेसेबां लाइमोनफोर दं स्टुडेन्टफोर दं दिनैहाय ज' जाबाय सोरबाया जुदि माबा मोनसे दावराव खालामनो सानोब्ला बिपद दं बे समस्तियाव आरो मोजाङै बे गलांनांगौआ थान गासैबो गामियाव इयुथ्सफ्रानो सांग्रां जाबाय गासैबो गामियाव हरनि 1टासिम डिउटि थानायनि खोथाखौनो बुंबाय सोरबाया बाहाबा माबा मोनसे खालामलाङोब्ला बारग'लांनांगौ था नेसनेल हाइवे मोननो नांगौआ दा जों हाग्रा एरियायाव दं हाग्राजों नांजाबनाय रायमना नेसनेल पार्कजों दा बेहाय जेसेबां एरिया दं हेलनिफ्राय सोरमांगासिम बेसेबांथा गामि दं 58टा गामिसो दं दा नेसनेल हाइवेनिफ्राय साहाजों 58टा गामिया बे खोथाखौनो बुंदों आरो जोंबो सावरायलायबाय थादों इयुथ्स हिसाबै आरो दा जोंहाथ' इयुथ्स लाइनजों हाबबाय थादों बिएसइउआ बिएसइउ लाइनजों हाबबाय थादों स्टुडेन्ट हिसाबै साफ्रोमबो गाव गावनि कमप्लेक्सफोरखौ बा स्टुडेन्ट क्लासमेटफोरखौहाय दिनै लोगो लादों सावरायदों गासिबो बे मोनसे पइन्टआवनो थांबाय थादों जाहा बिटिसिआव जेबायदि हाग्रामा महिलारि सारा मा होनो बेखौ आइबिएस लादों
बा आसनि हिसाबै हमदों जों बेखौ बिराद गोजोनदों जाहा मोनबा दङ दा बे मोनबा IBS खौ लानानैनो जोंहा गोजोननाय दं इयुथ्सफ्रा आरो उननि समावहाय साख्रि लाग्राफ्रा साख्रि लालांथों साख्रि मोनैफ्रा बे बिजनेस पारपसावनो जोङो एंगेज जानानै हायो खोमा होननानै जों सावरायलायदों गासैबो मोनसे खोथाखौनो बुंदों जों BTC आव हाग्रामा महिलारि सारखौनो नांगौ आरो दतमा समस्ति हिसाबै प्रकाश बसुमतारिखौनो देरहाहोगोन होननानै दिनै साफ्रोमबो जानजि खाफ्राबाय साफ्रोमबो बावसोमबाय जों रावखौबो गिनो थाङा जों जा जायो बिथांमोना दांग्रिबा जोंबो जिराया दे खिन्थु जों जिराया सिदा खोथा BTC खौ हमथानांगौआ जोंनि स्टेपआनो जों बेखौ सिफायनो हाया सिफायनो हाया जों नुनो मोनदों दतमा बियाबाव मानगोनां प्रमद बर' बिथाङा नमिनेसन गथायनायनि उनाव दतमा बियाबखौ साबसिन खालामनो थाखाय UPPL-खौ देरहाहोनांगौ दं होनना बे मोनसे स्ल'गानजों फोसावदिंनायखौ खालामबाय थादों बेबायदिनो दिनैबो नोंथांमोननि नैबे खावसि हालामाव मोनसे मेल खुंफैदों बे बेलायाव मा फोरमायगोन फाग्ला जाम्बाया मा रोंनांगौ बियो मा हानांगौ बे BTC खौ दैदेननो हानाय जयगथायानो गैया दतमा समस्तिखौ बोरै BTC नि 40टा समस्तियाव बियो बयनिख्रुइ साबसिन समस्ति खालामनो हानांगौ जाखो बोरै डेभेलप खालामनांगौ गयबारियाव थांलाय नोंथांमोना नलबारिनिफ्राय प्रमद बर'नि गामियाव सहैगोन गासैबो मेटेल जोब ब्लेक टपिंआनो गैया ओरैबायदि लेथ्रा सान्दुं दुंबाथ' नों हाद्रियानो सालाय जाखाया गावनि समस्तिखौ बानायनो हायाखै गावनि समस्तिनिजोंनो दिनै गनायजायैनि थाखाय बियो जेरावबो देरहानाय समस्ति नुयैलाय दतमायाव फैदों बोरै बे फाग्लानि बे दतमा समस्तिखौ बोरै जौगाखांहोनो हानांगौ बे बोरै डेभेलप खालामनो हागोन बे बस्थायावसो सोबाय थादों बिसोरो खुनु खामानिखौनो मावाखै गावनि समस्तियावनो जेबोआनो गैया माथो जोंनो गिदिंजोब्बाय जों ओरैनो बेफोरबायदि पार्टि खालामगोन नामा प्रमद बर'खौ जोङो गोरलैयाव देरहाहोगोन नामा गावनि समस्तिखौ नायाखै बिनि सुइजारलेण्डआ बोरो बे गयबारियावनो गय बिबार बारहोनाया सुइजारलेण्ड खोमा दाथ' बे गय बिबार बारगासिनो ना बिबारा बेसो जागोन सुइजारलेण्डआ बहा मा मावदों बेलाय प्रमद बायदि थगायसुलाखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावबो फोथायलाथ' मोनफ्रोमबो समस्तियाव दिनै बियो बुंबाय थायो खुगाजों गोजोन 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 सान्थि सान्थि नाय आं नोंथांमोननो खोन्थानि रायजो राजाफोरनोबो आं बेखौनो आं खावलायहरगोन जे 20 सननिफ्राय जोंनि बर' लाइमोना साबैसे गावथार जाखो साब्रै गावथार जायाखै होनबा बे गावथार जाग्राफ्रा मा दावहारुसोमोन ना NDB-सोमोन बेसोराफोर म्यानमारनिफ्राय जबरदस्ति लाबोजाबाय एकर्ड खालामबाय एकर्ड खालामखांनायनि उनाव थाइसे थाखा गैयिनि दिनै बिथांमोना बिजनेस मावबाय सोरबाया दंफांखौ लायबाय हाग्रायाव बिथांमोननिफ्राय बायस'नानै बिथांमोना ससेनि उनाव फानहैबाय दा बे ससे उनाव लांनानै फानहैग्रा मानसिफोरखौनो बिथांमोना जबरदस्ति सानै हमनानै गावबाय आरो बिनि उनाव PMGY जायखौ होनो जोङो IBS न' गभर्नमेन्टनि दा बे न'आ फैबाय 1,30,000 बेजोंथ' न'आ कमप्लिट जाया दा लुनो हायाबाबो दाय होननायसो जाबाय दिनै फैसाया 1,30,000 नों इथा बायनो ना बाला सिमेन्ट बायनो ना रड बायनो दा दंफाङाव थोहैया जाखायो दा बन बायदिखौनो लाबोना हाखावनानै थिं देख्रामसै होननानै लायबाय दा बेखौ लायनायाव हमनो मोनबाय हमनो मोननानै मा खालामखो बिथांमोनखौ हान्थु खेराइ होनानै 0 रेन्जनिफ्राय गावनानै होबाय आयेन गैयामोन ना BTC-आव कर्ट गैथाराना डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनफा मोनफा कर्टआनो दं माथो गावबागाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जेलाव हरमोन ना जों गनायगौमोन दावहारु हिसाबै जों गोजोनगौमोन दावहारु लोगोआ जे दिनै बिथांमोनजों बेफोरबायदि खालामजाबाय बबे बिखाजों सहायगोन बे बर' बिमाफ्रा बबे बिखाजों सहायगोन दिनै NDB-नि बेलायाव बुं ख्रिस्टियाननि बेलायाव बुं रिहेबिलिटेसननि बेलायाव बुं स्टेफेननि बेलायाव बुं स्टेफेनखौथ' जों 20 सनावनो दानजाखाबाय रिहेबिलिटेसनाबो नों दिनै सोरबा मोनबाय सोरबाया मोनदिया ख्रिस्टियान हिसाबैथ' टटेलि बन्सित जानानै दं बे एरियायाव नैबेनिफ्राय 100 मिटारसो डिसटेन्सआव दावराय गामनाय गामि दं सासे बिमानि गोरबोआव सानै बर'लेण्ड आर्मिनि जिउ खहा सानै फिसानोबो बियो गोथै समाव बर'नि निथि बिथाङा गामिनि नेम निथिजों ओंखाम दहरनो मोनाखै गरदसे दै दौनो मोनाखै सानैबो बायहेरायावनो सेवनानै बिमा बिफायाबो नुनो मोनाखिसै दा बेफोरबायदियानो दिनै ख्रिस्टियाननिफ्राय बन्सित जानांदों बे दाया सोरनि बे प्रमदनि न'आ सोरनि मानो जबरदस्ति सुक्ति खालामखो बियो मानो एकर्ड खालामखो बाहाय जों लाइमोनफ्रा सहायनानै थानो हागोन नामा थांनाय बाराव 2 नाम्बार बिसोरो साकरि होबाय एपइन्टमेन्ट लेटारानो गैया सोरखौ मा खालामखो खोनादों 18 लाख लादों सोरनावबा 13 लाख लादों सोरनावबा 15 लाख लादों 8 लाख 5 लाख 10 लाखआ चान्स गैयानो फैसा रिटार्न खालायफिनदों जाय गोजौआव होदों बिसोरनो होदों बे दुखुनांथाव नङा
रोंजोब्बायथ' होमबा जोंनि बे सा एरियायाव फाग्ला बाहाय हायानो 3000 बिगा खय बिगा फाननांगोन जों 10-15 लाख थाखाबाबो दिहुननो एटलिस्ट जोंनिफ्रायबोथ' सासेबाबो थानांगौमोन ना नेसनेल हाइवेनि साहाजों बिजिरना नाय नोंथांमोना बेसेबांबा स' गामि दं नायगिदिंजोब सोरबा जुदि नेसनेल हाइवेनि साहानिफ्राय सासे जुदि बिथांमोननि फर्थ ग्रेड थार्ड ग्रेडआव मोननो हादोंब्ला बा फरेस्ट डिपार्टमेन्टआव मोननो हादोंब्ला आंनो खोन्थाफै आरो बे नेसनेल हाइवेनि साहाजोंनो मेजर एनडिएफबि बिसोरनो सैसोनाय एनडिएफबि नङाब्लाबो न'खरफ्रोमबो बिमा माहारिया एनडिएफबिनो ओंखाम संनानै जाहोनाय हरनि समाव मेगन मोदै लानानै दावहायाव जुरित जाबोनाय गावजों दिनै नेसनेल हाइवे जथेनायाव ट्रेक्टर गाखो फाथैजाबनाय बायदि थांनानै गारमा रानखांलायनाय हब्रा हैनाय साला ओरै नेसनेल हाइवेनि सान्दुं दुंनायजों बेसेबां आइख्लां बायख्लां जादों सोरबा स्ट्रक जादों सोरबाया फैफिननायाव ट्रेक्टर बेलथायनानै थैदों हा दिनैहाय गोथाङै थानाय मानसिया स्ट्रक जाबाय दिनै बिथांमोननो टेब्लेट थरसेनिबो दाम हैयासै जोंबो दुखु नाङोब्रा एनडिएफबि नङाबाबो बिथांमोन थैनायफ्रा जोंबो दुखु नाङो एटलिस्ट बड'लेण्डनि नामावनो थैदोंना बिथांमोनहा बड'लेण्डखौ गाबख्रावनानै थैदों बिथांमोननि सालाय बिजौआव बड'लेण्डथ' बुंबाय थादोंना प्रमद बर'खौ जों जिबनाव दतमा समस्थियाव देरहाहोआ आरो बे गुबुन समस्थियाव लानायबा आलादा बाथ्रा जों थानायाव प्रमदआ देरहानो है सिदा खोथालै नैबे बिटिसिनि थाखाय अब्लाबो प्रमद बर'खौ दतमा समस्थियाव जों देरहाहोआ प्रमद बर'खौ जोङो गो बेकखौनो होनबाय थाखागोन जोंनो नाङा बेहा ससाइटियावनो बियो दिनै लिडार हिसाबै गसंनो हाया बे समाया एसेबां सिखाव साइज साला मोनफ्रोमबो थगायनाय जोंनो नाङा प्रमद बर'खौ जों देरहाहोआ मा खालाय प्रमद बर'नि बे एगेन्स्टआव आं जेब्लासिम आंनि जिउनि जोबथा बुब्लिसिम आं बिथांनि एगेन्स्टै आंनो बुंबाय थागोन बिथांनि एगेन्स्टैनो मावबाय थागोन